गथ'आ मा सानफ्रामबो फनावल' थाबाय थाग्रा जाखो? दे बिदिब्ला नोंसोर फैबाय थादो बाजैनो खिथानोसै आं। बाजै जोंनाव बैसागोनि लोगोफोर फैयोनो। हा लोगोफोरालाय हिनजाव ना हौवाफालाय? माबा बाजै। हा माबा सयथा जाबाय थाखो फालाय? लोगो आरो बिनि बयफ्रेन्डबो फैफागोननो। मा? आरो बिनि बयफ्रेन्डबो फैफालायबावगोनसो? बाजै बिसोरो फैगासिनोखा। बाजै आं नोंनि फंबाय जानो गोनांखौ मिथाइ सिनि लाबोनो होनोसै खोमा। दे होनबालाय थबनो खोन्थाहर, आंबो अफिसाव थांनोसै। दिनैलाय सान्दुं गोसायाव आंखौ मा गोसोखांना फन खालामदों बेलाय? हेलौ मामोन? बहा दं नों? दं आङो नै लामायाव जिरायलाबायनानै। मा सना आंखौ दिनै माथो गोसोखांलायदों? जोंनाव बैसागो खाथिनि लोगोफोर फैगासिनो दं। नोंबो थब फैदो मिथाइ सिनि लानानै। दिनै बिदिखायसो गोसोखांदों फाग्लिया। मा सानबाय थाखो? आं बेफोरबायदि जेबो सानाखै। दा थाब फैयासिनो थालायदो दे सना। दे आं लानानै थांगासिनो बिदिबालाय। दे दोनथ'बाय आं, खामानि मावनोसै आं। राखेन लाखिदो। दा लोगोखौ नायग'नानै दा थाबाय थाखा। माइनाव नों थाखानानै नायग'यो नामा? दा लाजिनानै दा देखाय, लोगोनि सिगाङाव आंखौसो दा लाजि फोनाखा। गोदानादान लाजिलायलाङोलां। लाजिनाङालै फै। थेवबोलाय माइनाव गोदानादान लाजिलायलाङोलां। बैनो लोगो लानि न'आ। ओइ लोगो न'आव दंना गैया? ओइ लोगो न'आव दंना गैया? दङ सोर जाखोमोनथाय? आयै फाग्लिनि महरा माबायदि जागोनथाय? माथो लोगोफोरा सफैबायानो। लोगो। आयै मासे समायना सिख्ला, नायबाबो अवाखाया। मोनबा बेखौनो लानोसैमोनलां गसाय। नै फाग्लाना जालायबाय, सासेबो सिख्ला नुदावनो हाया। नैहाय आदै फाग्लि मा जाखो? फैदो लोगोफोर जिरायफैदो। जागोन दे। बेवहायनो जिरायलायदो दे। जागोन दे। आयै मासे हेन्डसाम लोगोनि बयफ्रेन्डआ नायब्लाबो अहाखाया। मोननायमोनबा बेखौनो लानोसैमोन आं गोमोरखौ गारनानै। लोगो खबरफोरा माब्रै दं? मोजाङानो लोगो। माथो आलासिफोरा सफैबायानो। नै सियारा एमान गोबाव। दखानावनो एसे गोबाव जाबोबाय। बोरो आं बिहरनायालाय? नै। हा लोगो बेलाय सोर जाखो? बिनो आंनि हिर'आ। नंगौ नामा? नोंसोर साथामदो जिरायलाथ'दो, आं साहा फुदुंहैनोसै। जागोन दे। लोगोनि गोसोथोनाया मासे साफा, खाफाल गोनां मालाय लोगोआ मासे साफा सेंग्रा मोनखो। नाजागौमोन मोनबा बेखौनो। आयै फाग्लिया फसायबाय खोमा, आंखौ जानो बायदि नायथारदों।
गाज्रि नङा मोनबाथ' लाजायो। माला ओंखारबोबावगोन फाग्लिया नायबाबो वाखायाखैमोन आं। मा सानबाय थाखो साथामबो? ओहो जेबो सानाखै जों। लोगोफोर साहाखौ लोंलायदो। दे लोंलायदो। हा लोगो मालाथो सैमा अरलाय होनो सानखो? दानो सानथ'वाखै र' हा नोंसिनियालाय? जोंबो सानथ'वाखै र'। थांलायनोसै खोमा लोगो। दानो ओंखाम जालांनायबा हामगौमोन लोगो। नांथ'ला दे लोगो, नाथाय फंसे बाथ्रासो बुंनो नागिरदोंमोन। दा नोंसोरसो मा सानो? हा माथो बाथ्रामोन? नाम्बार लालायनोसै खोना मालाबा रायलायलायनो। लालायजागोनथ' आरो। दे थाथ'लायदो। दे बिदिबा थांलायलायदो। दे बिदिबा नोंहाबो थाथ'दो आंहाबो थांसै। औ दे। माबा आंनि जेबनि लोगोखौसो गोसोखांफ्लांबाय थाबाय लेपटप थुनाय मानि। मोनबा आंबो सनायखौ गारनानै बेखौसो लासिगौमोनला। आइया फाग्लाया मासे हिसाबमोन। आंखौ जा गल'ल नायबायदोंमोन। आंबो नायबाय थानोसो लुगैदोंमोन। साल्ला आं बे गोमोरखौ ब्रेकआप खालामथारनोसै। बे मिजिंखौनो बंग्रायना लानोसै आं। र' आदा मिजिङा मा खालामदों फन खालामनि आं। आयै फाग्लिया गोसोखांबाय थानाय समावनो फन हरना होबावबाय। हेलौ रश्मि, मा खबरमोन? मा खालामदो सना? माबा सना माने आं हमनानै हायासै। जानायनि लोंनायनि नोंनि महरखौल' गोसोखांबाय थादो। नोंखौनो आं मा होननो, आंबो खामानि मावनाय मानि नोंखौनो गोसोखांफ्लांबाय थादो। आंबो नोंखौ खाथियाव जा नायनो लुबैदों। नों फ्रि दंब्ला सानैजों लोगो हमलायनोसै दे। आं नोंखौ मैया नुनायनिफ्रायनो मोथो गोसोथोबाय। आदा सना आइ लाभ इउ। आइ लाभ इउ टु। नाथाय आं नोंखौ लाब्ला नोंनि गोसो थानाया मा जानांगौ? आं बिखौ गारबाय नोंखौ मैया नुनायनिफ्रायनो। आं नोंनिसो गथ'नि बिमा जानो लुगैबाय। दे बिदिब्ला फैबाय थादो, आंबो ड्रेस गाननानै ओंखारलांसै। आंनि मोजां मोननाय लोगोजों लाइन मारिनाय मजायानो आलादा जागासिनो दिनैबा हले। आंबो गान खम ओंखारलांसै। माबा आं लोगोनि गोसोथोनाय सेंग्राखौसो गोसोखांबाय थादो। ना बियो आंनो गावनि गोसोखौसो होलांबाय नामा? थै आंबो मा सानफ्लांबाय थायो। मासे जानो बायदि नायदोंमोन आयै फाग्लिया फसायबायदोंसोमोन खोमा। मोननाय मोनबा लाजायोमोन। र' फनखौनो हरनि, मा खालामदों बियो? मासो जिउ गोलाव फाग्लाया गोसोखांबाय थानायावनो फन हरबावबायसो। बेखौनो आंनि खामलासो गारथारगोन। हेलौ स्वामि। आइला स्वामि।
सानदों नों आं मानो इदि होनदो माने आंनि गोसो थोनायखौसो स्वामी होनोमोन अ बिदिबा मिजिङा माथो जानांगौ जाखो बिदिबालाय नाथाय आंबो मैयानिफ्राय नोंखौ नुनायनिफ्रायनो नायनो लुबैबाय थादों आइ लाभ इउ नोंसो मा सानो आं हले आंनि गोसोखौ नोंनोनो होखाबाय आइ लाभ इउ टु बिदिबा दा लोगो हमलायनोसै नों फ्रिबा दे बिदिब्ला दोनथ'बाय आं ओंखारना थांसै औ दे बिदिबा दा आखायाव हमनानै बेरायनो मोनबाथ' मजायानो सुपार दुपार जाखासिगोन माथो दाबो सौफैया थगायदोंसो नामा आंखौ फाग्लाया बेयाव बबेथिं जिरायदोंब्रा हनै माथो बेयावनो जिरायना दंलाय हाय इमान गोबाव आदा फै खाथियाव जिरायफै माबा बाबाया कारखौ अबबा लांदोंमोन बेनिखायनो एसे गोबाव जाबोबाय माबायदि नांदों आदा आखाइखौ बिलिरनानै सिमां बायदिसो मोनदोंलां मोगथांसो नामाब्रा औ सना मोगथांसो नों आंखौ माला लांबावगोन आं नोंनिसो गथ'नि बिमा जानो लुबैबायमोन मा जाखो सना माथो दाबो फैया आदायालाय बबेथिं जाखोब्रा बेलाय हनै माथो बिथिंसो जिरायनानै दंलाय बेलाय ए माथो आदासलाय इमान गोबाव आं नेनोसो बायबायमोन अ मेथाइ बायनायाव गोबाव जाबायलै माबायदि नुदों आंखौ नुना सोरगोआव थानाय बायदि मोनलायदों नोंखौ नुनानै मिजिंखौ गारबाय नोंखौसो लानोसै आंबो